3 तारिख डिसेम्बर जन्तर मन्तर फेडारेशन फर निउ स्टेट नि थांखा खबंबाय जों आरो थांखा थाङै सिनि दाबिनो मो जों टिप्रालेण्ड स्टेटहुड न जों तिसाखा ताय आरो जे दाबि तिसानाय र बिसिकाय ताकलाय ओंखाय कायसे खोताल हाय खोतायला हायबान कुसल राज्योनि उड़ीसानि जे आदिबासी रक्ता बरक ताबुक आरो 16टा डिस्ट्रिक्ट ओंखाय एमपी सीट बंग 10टा दं बंग सिरु उनकोनि आदिबासी रंसिनि बरक ताबुक आरो बरक उ आसब उड़िया रंबाय जे केप्लेवै सेप्ले तंदमनि आबो जों आरो खानाय केटा बंगना लामा हुमा किछुकुरि आउनि बागै बरक बुकासा आरो तागले खूब काहंपे फेलेके दलसा एवं खूब स्ट्रंग जतन चिनी नो हाइलाइट लाइका चिनी मो सालाइका दे ताङै नो टिप्रालेण्ड नां तान बाय टिप्रालेण्ड नां थालाइका गोबां मा ओंखाय मिठाल रायजो सानाय तोआबो दङ न ताय उनकोनि आदिबासी स्टेट थानाय दङ हागि जों आरो आदिना सालकानि जन्तर मन्तर दना लाइका 3 तारिख एवं चिनी दाबि दासानातै बर जों रविबार ओंखाय समबार फै बर कमन डिमान्ड न प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टारनि आरो साबमिट खायनानै नारखा आनि सयब नारखा आं गायफैया आबो तै सांखे जों जानुवारि 7 तारिख कैसे जतन कुर गुरु बाथुनायने क बर बसाव दिनै जनरल सेक्रेटारि कमरेडजा आदिनो नर्थ इस्ट कोन खरं खरतमने मा फैनाय जों डिसकासन खायना नांगौ लं डिसकासन जों जतन सायमालाय नांगौ सालाय आरो खायसे पे आरो तेसे मा थांबिनाय जा एमने तो फाइनाखौ तंमानि किसा गमाबाय को सारनाय मेनखौ उसल राज्य ओंखाय मिथाला आदिबासी जों आवर खाय जों स्ट्रंनि मानदा खाटा तायरखाय प्रतिनिधि खर्चा करू फैता उत्तरांचल ओंखाय बिदरबो फैगोबलाना बुंदेलखंडबो फैया आइता जनरल लेवल जालेबा त साबना आरिया आंखाय तो प्राइम मिनिस्टार ऑफिस पीएम ओंखाय होम मिनिस्टार ऑफिस प्लस उ नीतीश कुमार तो इंडियन निब्ला ओंखाय बिनारो आं लेखा इवेन उ मलका अर्जुन खागिलेनारो काबुखा कारण जतन सायमाना नांनाय बेले जों जे सानमानि ना गाबो तो बहु पार्टी बहु सरकार बोलो तो जों डिसकासन मा खाने लं डिसकासन ओंखाय रंनि ताकलाय तो कैंडिडेट निमानो जों नाना मा 22टा राज्य बिसिं 22टा कैंडिडेट मा तो आइ 10-12टा मन जिडी मान जिडी खाय पार्लियामेंट तिसानन कायसे उसको बुंनाय आपति साता सिनि तो जों साइमी आउट तो अंगनानि कोइया केनारो खाय बरो तो स्टेटहुड थानाय नि डिमान्ड पार्लियामेंट तिसानाय जा आबो हायके